रायजोआव पुलिस बिफाननि गोख्रों नोजोरावबो सोलिगासिनो मोसौ मैसोनि फालांगि। नंगौ, मोसौ फालांगि खालामनो थांनायाव फालांगिरिफोरनि सोलो बोलोआ जोबोरैनो सोमोनांथाव। माब्लाबा मोसौ मैसोखौ ट्राकआव, माब्लाबा बेरामि लांग्रा एम्बुलेन्सआव सोनानै लांनायखौ खोनानो मोन्दों। नाथाय बे खेबाव मोसौ फालांगिरिनि सोलोआ जोबोरैनो आलादा। नंगौ, नैबे सावगारिखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। गारि फिसायावनो मासे मोसौखौ जर जुलुमै सोनानै लांनाय। AS01 AQ1077 नम्बरनि गंसे गोसोम गाब कारनि डेकियाव मोसौ सोनानै लांनो नाजादोंमोन फालांगिरिया। नाथाय धुबुरीनि गौरीपुराव गंसे कारनिफ्राय मोसौ लांनायखौ नुसननानै रायजो राजाफ्रा हमथाना दोनो। बेनि लोगो लोगो खौरां मोननानै पुलिसा जायगायाव सौफैयो आरो कारनि डेकिनिफ्राय मासे आरो सिंनिफ्राय गुबुन मानै मोसौखौ दिहुननो हायो। नाथाय गारि सालायग्राया गुबुन जायगायाव खारलांनो हायो होननानै पुलिसनि सुलुङा फोरमायदों। क'क्राझार सहरनि साखाथि तितागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। तितागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 7 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार इडुकेसन, इंलिश स्पीकिंग स्किल्स, मेथ्स एन्ड साइन्स प्रजेक्टिं, हाइलि एक्सपिरियेन्स फेकाल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा तितागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसन्नोब्ला नैबे मबाइल नाम्बार 6000853288 एबा 8638167582 आव कल खालामनानै सुलाद लानो हागोन।